जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट दिनै जोङो होदों फार्स्ट फेजखौनो जों होननांगोन जे जोंना क'क्राझाराव 144 दङ टटेल ओमफ्राय ओजोंहाय चिराङावहाय 96 ग्रेस जोङो सिगाङावनो जोङो नन ग्रेसफोरखौ जोङो मेरिट हिसाबै होदों बिनि उनाव जोङो ग्रेसखौ होनाय जायो बाक्सा आरो अभारअल बिटिआराव जोंहा 851 दङ आरो जोंनि भेकेन्ट पस्टआ 1420 दा 1420आवहाय 851ल' जों केन्डिडेट मोनदों बाखि जोंना ओमफ्राय भेकेन्ट थाजोबदों खारन जोंनियावहाय बेबायदि 10 प्लास केन्डिडेट गैया बिसेसकि बर' मिडियाम दा ओंखायनो जोङो सरकारखौ बुंदों आरो बिटिसि सरकाराबो स्टेट गभर्नमेन्टखौ बुंगासिनो दं जे इमिडियेटलि माने टेट परीक्षा फाथिनांगौ बिटिसिनि थाखाय स्पेसियेल बिटिसिनि थाखाय जाहाथे जोङो बे जेनाखि भेकेन्ट थादों बेखौ जोङो इमिडियेटलि जों जाहाथे फिलआप खालामो माबायदि प्रतिक्रिया होनाय जादों जोङो बेखौ मोनसे गोदान एसे टेकनिक हिसाबै जों खालामनाय जादों जे बेखौ मोनसे अपसन होनाय जादों जे मेरिट हिसाबै अपसन होनाय जादों जे जाय फार्स्ट मेरिटआव फैदों बिथांनो जोङो गासिबो भेकेन्टखौ जोङो बबे माने स्कुलाव थांगोन भेकेन्ट पस्टआव थांगोन बेखौ जों अपसन होनाय जादों सेकेन्डआ फैबाय बेखौ अपसन लाबाय नङा होमबा थार्डआ फैबाय बेखौ अपसन लाबाय खिन्थु हयथ' जोबथारनायनियाव हयथ' अपसन थायाबो जानो माबायदि मोनगोन नोंथाङा दिनैहाय बिटिआर सरकारनि फार्स्ट एपइन्टमेन्ट दिनैहाय बिटिआर सरकारा जोंनो टेट क्वालिफाइड जानाय जायनाखि केन्डिडेट बिथांमोननोहाय एपइन्टमेन्ट होदों आंबो जाबाय आंनि ओइचएस स्कुलावहाय आङो साइन्स टिचार आङो एपइन्टमेन्ट लेटारबो मोनबाय बे एपइन्टमेन्ट लेटारबो मोननानै आङो जोबोरैनो गोजोननाय मोन्दों जे फरायसाफोरखौ आरो समाजखौ मोनसे कन्ट्रिबिउसन होनो हानायनि सुजुग मोननायनि थाखाय आरो आं बिटिआर गभर्नमेन्टखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो बयनिबो जानानै आङो साबायखर बावो थेंक इउ